फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायबाय। दिनै 21 जुन 2024 दासिम मोननैसो खौरां लानानै फैदों। आसा खालामो बयबो खौरांखौ खोनासंलांगोन होनना। दानिया फैदों दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ। दिल्लीयाव गोबां सान्दुं दुंनायनि जाहोनाव दासिम 10 साननि गेजेराव गासै 792 सुबुंफोरा जिउ गोमायो। खौरां बिजोङाव फोसावनानै होदोंदि जेराव बेनि अनगायैबो सौदि आरबिया हादरनि मक्कायाव सा 900 धोरोम सिबियारिफ्रा 51 डिग्रीनिबो बांसिन दुंनायनि जाहोनाव जिउ खहा जानो गोनां जायो। बेनि गेजेरावनो सा 68 सुबुंखौ भारतारि होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ। बांलादेशनि कक्सबाजारनि रहिंग्या रिफुजि केम्पफोराव हा गिसिखादों। थांनाय 18 जुन खालि हर गेजेराव आरो 19 जुन खालि फुङाव जानाय गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथाय जादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बे हा गिसिखानाय जाथायाव जिउ गोमानाय सुबुंफोरनि गोथै देहाखौ दासिम सा 10 सुबुंफोरनि गोथै सह'फोरखौ बोखांनो हादों। थामथि खौराङाव दङ। मोनसे हरखाब जाब्रबथाय। गवालपारायाव दालांनि रेलिंआव सौग्रावनानै एम्बुलेन्सआ दैयाव गलांनायाव मैया सासे आइजोनि जिउ खहा जायो आरो 3 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि खौराङाव दङ। मोनसे दुखुनांथाव खौरां। बर' सावथुन मुलुगनि सासे राफोद आर्टिस्टआ टिउमार बेरामाव गोग्लैनानै दङ। मख'नो गोनांदि बर' सावथुन मुलुगनि सासे गोख्रों फाव खालामग्रा जोंमा ब्रह्मआ गोबाव समनिफ्रायनो टिउमार बेरामाव भुगिनांनानै दङ। दायो बिथां जोंमा ब्रह्मखौ क'क्राझार केन्सार देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय थिसननाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बिथां जोंमा ब्रह्मआ चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजोलगावनि कदमतली गामिनि थागिबि। दायो जोंमा ब्रह्मखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय नखरनि राङारि जेंनायाव गोग्लैनायनि जाउनाव रायजो राजानिफ्राय हेफाजाब बिहरदों। दा बेनिखायनो जा हायो रायजोफोरा स्क्रिनआव होनाय QR क'डनि गेजेरजों रांनि अनसुंथाइखौ हरनो हागोन। बाथि खौराङाव दङ। हारिमु बिफाननि दैदेननायाव आरो सनितपुर जिल्ला खुंथायनि बानजायनायाव मैया तेजपुर दरं कलेज अडिट'रियाम नब्लाङाव कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि 55थि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै माहारियारि आरो रायजोआरि बान्था राननाय हाबाफारि खुंफुङो। बे हाबाफारियावनो सा 11 बान्था मोनगिरिफोरनि गेजेराव मिरु बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि धरेन बर'आ 2024 मायथाइनि आहमेद आली बाचखान्ति रायजोआरि बान्थाखौ मोननो हादों। बे बान्थायाव मान बिलाइ, गंसे खराइ, गांसे इन्दि फालि आरो नोगोद 2 लाख रांनि चेकजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गथायना होयो। द'थि खौराङाव दङ। बर' समाजाव जाफ्लेबाय थानाय खौरां होनो लादों। थिग बेबादिनो सावगारियाव नुनाय रुफाथि मुसाहारिया उन्दै फिसाज्ला आरो फिसायखौ गारनानै गुबुनजों खारफालाङो। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय खख्लाबारि गामिनि अनन मुसाहारिनि बिसि रुफाथि मुसाहारिया गुबुन हौवाजों खारखोमा लांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला रुफाथि मुसाहारिया 5 बोसोर बैसोनि सासे उन्दै फिसाज्लाबो दङ। फिसाय अनन मुसाहारिया फोरमायनाय बादिब्ला थांनाय 14 जुन शुक्रबार बारायखालि उन्दै गथ'खौ फुंबिलिनि समनि 7 रिंगासो समाव स्कुलाव दोनलांनानै गुबुन हौवाजों खारखोमा लांदों। दा बेनिखायनो फिसाय अनन मुसाहारिया गावनि बिसि रुफाथि मुसाहारिखौ न'आव फैफिननो खावलायहरदों आरो सोरबाफोर बहाबा नुसनोब्ला हमना दोननायनि गेजेरजों खौरां हरनो खावलायहरदों। फिसाय अनन मुसाहारिया जानबुं नम्बर 6900661076 आरो गुबुन मोनसेबाव 8638333520। स्निथि खौराङाव दङ। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गआ मैया उदालगुरि जिल्लानि बेरगावआव लुफुंजानाय कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि मुसुखा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। दाइनथि खौराङाव दङ। जम्मु काश्मीरनि रियासीआव उदखारि गाग्लोबनाय जाथायजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ पुलिसआ हमदों। हमजानाय सुबुंनि मुंखौ हाक्कम दीन 45 बोसोर बैसोनि होनना मिथिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला 6,000 रांनि थाखायनो हाक्कम दीनआ 3 उदखारिफोरखौ मदद खालामदोंमोन। बेजों लोगोसे थाखोमानानै थानो थाखायबो जायगा नागिरनानै होदोंमोन हाक्कम दीनआ। मख'नो गोनांदि 9 जुन खालि जम्मु काश्मीराव सिबखारि दन्दर रियासी जिल्लानि गोथार थावनि दावबायारिफोरनि गंसे बासखौ उदखारिफोरा गुलिजों गाग्लोबदोंमोन। बे जाथायाव गासै सा 9 सुबुंफोरा जिउ गोमानांदोंमोन आरो सा 33 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादोंमोन। सुलुङा फोरमायनाय बादिब्ला बे जाथायखौ जाफुंसार खालामनायाव हाक्कम दीनआ मदद खालामदोंमोन। जाथाय जानाय सानखालिबो हाक्कम दीनआ जाथायसालियावनो दंमोन। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन दिनावबो उदखारिफोरखौ हाक्कम दीनआ मदद खालामदोंमोन आरो उदखारिफोरखौ थानो थाखायबो गावनि न'आवनो जायगा होदोंमोन होननानै रियासीनि SSP मयता शर्माया बुंथिदों। जेब्लासिम बै उदखारिफोरखौ हमनो हाया अब्लासिम नायबिजिरनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागोन होननानै बुंथिबावदों पुलिस मावख'गिरिया। गुथि खौराङाव दङ। बर' समाजनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय जाथाय। थिग बेबादिनो सावगारियाव नुनाय सनायस्रि मैना नार्जारिया 18 जुन खालारखालि मोनाबिलि समाव तामिलनाडु रायजोआव खामानि मावनो होनना न'निफ्राय ओंखारलांदों। सनायस्रि नार्जारिया
मख'नो गोनांदि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलिनि बाथासिपुर ओनसोलनि सिङाव थानाय मानिकपुर गामिनि राजु नार्जारिनि फिसाजोआ 18 जुन खालि मोनाबिलिनि समाव नखराव रावबो गैयैखौ खाबु लानानै नखराव जेबो खौरां होआलासिनो तामिलनाडु रायजोआव खामानि मावनो होनना खारखुमालांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बाथासिपुरनि 4 लोगोफोरबो दंफायोमोन होनना मिथिहोदों। नखरनि सुबुंफोरा सनायश्री नार्जारिखौ उन्दै बैसोनि आरो फरायगासिनो दङ होनना फोरमायदों। दा बेनिखायनो सनायश्री नार्जारिखौ सोरबाफोर बहाबा नुसनोब्ला जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों। नखरनि सोद्रोमाफोरा जानबुं अनजिमा 8399056697। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।